खन्थाइनि मुं दान्दिसेनिल' फिसा हिनजाव। दान्दिसेल' जों फिसा हिनजावा गावनि बिमा बिफाजों थानांगौआ दसे समल'। फिसा हिनजावा मालायनावसो थांखानांगौ। बेखायनो जों समखौ ओरैनो हगारा जासे गावनि बिमा बिफा एबा न'खरनि मानसिजों जा सम दं बेजोंनो हगार, नङाब्ला उनाव बे समखौ नागिरबाबो मोननाय नङा। बेखायनो गावनि न'खरजों रंजाना था। हागौखिनिखौ जों बयबो दान्दिसे समखौ जेरावबो दा हगारसा, अनलायनानै ज' ज'यै गोजोनै था। जेब्लायबो जों बिदिनो थानांगौ। दान्दिसेल' सम जोंहा माब्लादि थांगोन फात्थाखौनो मोना, माब्लादि जागोन। बे समखौ मिन्थिस'आ। हागौखिनिखौ जों बे न'खराव गोजोनै समखौ हगार। जेब्ला गावनि जोनोमगिरि बिमा एबा बिफाजों गोजोनै थानांगौ। अरायबो सुखु गोजोन हाजासे गोजोनै थानायानो गाहाम। जों अरायबो रंजा बाजा थानांगौ। खन्थाइया एसेनोसै, गोजोन्थों।